जोंनि बर' हारिनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बर' हारिनि साफ्रोमबो मेलेमजिबिफ्रा बर' हारिनि गासैबो रायजो राजाफ्रा जोंनि राजखान्थिनि जा दैदेनगिरिफोर बिथांमोनखौ खौसेथि जानाय सिमाङा दिनैनिल' नङा गोलाव बोसोरनिफ्रायनो जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफोरखौ खौसेथि लामाजों थांनानै बिटिसिनि जौगानाय बा बिटिआरनि जौगानाय खामानि मावनायखौ बयबो सिमां सुजियो नाथाय बे सिमांखौ सिमफायना होग्रा जोंनि बर' हारिनि गेजेराव सानै दैदेनगिरि दं नोंथांमोना मिथिगौना सोर बे सानै दैदेनगिरिफ्रा जेराव थांनाय 2020 मायथाइनि जा बिसायख'थि जोबखांनायनि उनाव सरकार दानायनि बाथ्रा फैयो बै बेलायाव इउपिपिएल आरो बिपिएफ इउपिपिएल प्लास बिपिएफ जथायै सरकार दानो नागिरनाया 50% आवगायबायमोन नाथाय बेनि गेजेराव बर' हारिनि खौसेथि जानो लुबैयै सानै दैदेनगिरि नोंथांमोननि गेजेराव दिनै सोराङाव लाबोनि आरो बे अजदखौ जोंनिफ्राय होनाय जायाखै बे अजदखौनो सासे मैखोम राजखान्थिनि दैदेनगिरि बिथांखौ रायजो नाङैनो मिथियो बिथांनि बाथ्रा बिथांनि साननाय हनाय बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव दसे समनि उनाव लानानै फैगोन बे समाव फोरमायदों इमानुएल मुसाहारि बिथाङा बिश्वजित दैमारि आरो चन्दन ब्रह्म बर' हारिनि गेजेराव जा राजखान्थिनि फोथाराव खौसे जानो होयैनि मास्टार माइन्डआनो जाहैबाय बिश्वजित दैमारि आरो चन्दन ब्रह्म बे बाथ्राखौ रोखा फोरमायथिना होदों इमानुएल मुसाहारि बिथाङा 2020 मायथाइयाव बिपिएफ प्लास इउपिपिएल जानानै सरकार दानो नागिरनायाव सोर हेंथा होनानै फैमाल खालामदोंमोन चन्दन आरो बिश्वजितआ बर'नि दैदेनगिरिफोरखौ खौसे जाजानो मानो बायो सोर बिसोर मानो खौसेथि जाजानो लुबैया बिश्वजित दैमारि आरो चन्दन ब्रह्म बिथाङा जेराव थांनाय 2020 मायथाइयाव हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिनि चिफ जानानै प्रमद बर' बिथाङा डिपुटि चिफ जानायनि लामायाव फैथारबायमोन 100% फैथारबायमोन होननानै इमानुएल मुसाहारि बिथाङा बिश्वजित दैमारि बिथांनि मुंखौ लानानै चन्दन ब्रह्म बिथांमोननि मुंखौ लानानै आसि थुनानै रोखा बाथ्रा बुंथिदों इमानुएल मुसाहारि बिथाङा बर' हारिनि गेजेराव खौसेथि जाजानो बानाय बर' हारिनि राजखान्थिनि फोथाराव खौसेथि जाजानो बानाय बे बाथ्रा एबा बे दैदेनगिरियानो जाबाय बिश्वजित दैमारि 2020 मायथाइनि जा सरकार दानो गोनां इउपिपिएल प्लास बिपिएफ सरकार दानो गोनांमोन हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिनि चिफ जानो गोनांमोन आरो गुबुन फारसेथिं प्रमद बर' बिथाङा डिपुटि चिफ जानो गोनांमोन बेबायदि खौसेथिनि फैथारनाय लामाखौनो सिमफायना होग्रा होनना बुङोब्ला बिश्वजित दैमारि आरो चन्दन ब्रह्मनि मुंखौ अन रेकर्ड होननानै बाथ्रा बुंदों अन रेकर्डआव बाथ्रा बुंदों इमानुएल मुसाहारि बिथाङा दानिया फैदो बिदिब्ला प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारि बिथांमोननि खौसेथि जाजानो लुबैयै दैदेनगिरिफोरनि सायाव आरो सोरनि मुंखौ लादों इमानुएल मुसाहारि बिथांनि बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव लाना फैदिनि आरो যোৱাবাৰটো 2020 সুন্দৰভাৱে হাগ্ৰামা চিফ প্ৰমোদ বড়ো ডিপু চিফ হৈ যায় সেইটো সময় কোনে ব্লক কৰিলে আমাৰ চন্দন ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া বিশ্বজিৎ दैमारि ডাঙৰীয়াহে ব্লক কৰিলে অন ৰেকৰ্ড কৈছোঁ আৰু যোৱাবাৰটো 2020 সুন্দৰভাৱে হাগ্ৰামা চিফ প্ৰমোদ বড়ো ডিপু চিফ হৈ যায় সেইটো সময় কোনে ব্লক কৰিলে আমাৰ চন্দন ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া বিশ্বজিৎ दैमारि ডাঙৰীয়াহে ব্লক কৰিলে অন ৰেকৰ্ড কৈছোঁ আৰু যোৱাবাৰটো 2020 সুন্দৰভাৱে হাগ্ৰামা চিফ প্ৰমোদ বড়ো ডিপু চিফ হৈ যায় সেইটো সময় কোনে ব্লক কৰিলে আমাৰ চন্দন ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া বিশ্বজিৎ दैमारि ডাঙৰীয়াহে ব্লক কৰিলে অন ৰেকৰ্ড কৈছোঁ